आं बेखौनो खावलायनो लुगैदों जे फैगोन 7 मे खालि 7 मे खालि जि बिसायख'थि जागोन बेवहाय दुलाराय रायजो राजाफ्रानो बिटिआर ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय बिटिआर ओनसोलनि गोजोन थासारि लाबोनायनि थाखाय आरो बिटिआर सुक्तिनि जिखिनि बाखि एग्रिमेन्टफोर दं सर्तफोर दं बेफोरखौ पुरा इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थआव जयन्त बसुमतारिनो भट हो बेखौनो खावलायबाय आरो लोगोसे केन्द्र बिजेपि सरकार दानानै नरेन्द्र मदिखौ 3rd टाइम थाखाय प्राइम मिनिस्टार खालामनो सुबिदा होगोन बेखौनो खावलायनाय जाबाय जोंहा फैगौ 7 मे खालि क'क्राझार समस्तिनिफ्राय आसामनि 3rd फेजनि इलेक्सन जागोन आरो बे इलेक्सनाव बेके जोंनि क'क्राझार समस्तिनिफ्राय जयन्त बसुमतारिखौ जों बिजाथि हिसाबै इउपिपिएलनिफ्राय दैथायदों आरो बिथांखौनो दिनै बिजेपि आरो एजिपिनिफ्राय सापर्ट खालामदों जिहेतु जों मोनथाम पार्टिया जों आसाम सरकार सालायदों बेनिखायनो जों खौसेयैनो एबार बिसायख'थियाव बाहागो लादों जों आसा खालामदों जे जों क'क्राझार समस्तिनि जि रायजो राजा बिथांमोना इउपिपिएलनि बिथिंजोंनो खामानि मावदों आरो जिथु बारदों बेवहाय इउपिपिएलनि बिथिंजोंनो बारदों आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जे जयन्त बसुमतारि बिथाङा देरहागोन जिहेतु जों बे बिसायख'थिनि गेजेरजों नरेन्द्र मदि बिथांखौ 3rd टाइम थाखाय प्राइम मिनिस्टार दानो थांगासिनो दं जोंहा बर'फ्रा बेखे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा अकल बर'ल' नङा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलाव गोजोन थासारि लुगैदोंमोन गोजोन थासारि नरेन्द्र मदिनि सरकार लाबोदों बे ओनसोलाव गासैबो बिथिङावनो जौगानाय लुगैदोंमोन बे जौगानायखौ नरेन्द्र मदिया इटिमेट खालामबाय आरो लोगोसे जोंहा बिटिआर सुक्ति खालामनाय बिनि गोबां माबाफ्रा एग्रिमेन्टफ्रा गोबां सर्तफ्रा दासिमहालागै इमप्लिमेन्ट खालामजायाखै बेखिनिखौ जों खालामनांगोन दासिमहालागै जोंहा 70% इमप्लिमेन्ट जादों बिटिआर सुक्तिनि जिफोर सर्तफोर जेसेबां टार्म्स एन्ड कन्डिशन्स बेफोरखौ दा जोंहा 100% इमप्लिमेन्ट जानांगौ आरो बेखिनिखौ जों बिथांमोनहा कुनुदिन जोंनि सुक्तिखौ नायाखै स्टाडिबो खालामाखै सरकारजोंबो सावरायाखै आरो बिथांमोननि बाथ्राया कुनु माबा गैया जुक्ति गैया कारण बिथांमोना सुक्तियाव मा दं बेखौनो मोजां मिथिया कारण बिथांमोना स्टाडिबो खालामाखै आरो सरकारजों जोंनि सुक्तिखारि दैदेनगिरिफ्रासो सावरायगासिनो सम सावरायनानै बिनिनो 70% इटिमेटलि इमप्लिमेन्ट जाबाय बाखि 30%ल'सो बाखि दङ आरो बे इमप्लिमेन्ट जागोन इटिमेटलि जों नैबे इलेक्सन घोषणा खालामनायनि सिगाङावनो हम मिनिस्टार आरो हम सेक्रेटारिखौ लोगो हमना सावरायहैदों आरो बिथाङा एसुरेन्स होदों जे किसुमान सुक्तिफोरखौ जों इलेक्सननि सिगाङावनो इमप्लिमेन्ट खालामो इटिमेट खालामबाय मोनसे मोननै आरो बाखिखिनिखौ जा इलेक्सननि उनाव इमप्लिमेन्ट खालामो बे खोथाखौ बिथांमोना बुंदों आरो नरेन्द्र मदि बेनिफ्राय अमित शाह बिथांमोना कुनु दिन गाव खोथा होनायखौ भंग खालामग्रा मानसि नङा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि एसुरेन्सखौ गावनि खोथाखौ कुनु दिन भंग खालामा आरो बिथांमोना जि एसुरेन्स होदों बे इमप्लिमेन्ट जागोन जिहेतु सेथि आरो नैथि खोलोब जाबोबाय बिसायख'थिया बेवहाय माबायदि रिजाल्ट जागोन होनना बुङो ओरैनो सेथि आरो नैथि जिथु खलब बिसायख'थि जाबाय बेवहाय गासैबो बिजेपिखौ मोनगोन होनना बुंनो हाया खिन्थु बिजेपि मेजरिटिखौ मोनगोन दरं उदालगुरिजों बिजेपियानो देरहागोन बे एखेबारे खाथांखा बेवहाय हयथ' माबाया मा बुंगोन बिपिएफआ खोब बारा मोनबा हयथ' 1.5 लाखसो भट मोननो हागौ नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों इउपिपिएलनि माखासे बिपिएफआवनो थुजोबदों होननानै बिजेपिआव बिथाङाथ' नुहैयाखैना भट सेन्टार जों एरियायाव थानानै गिदिंनानै भट होनाय सेन्टारखौ गिदिंनानै रिपर्ट जिखिनि मोनदों बे मथे हाग्रामा महिलारिनि जिथु केन्डिडेट कारण सिगाङाव बिथांमोना 12 जन एमएलए दंमोन गासैबो इएम एमसिएलएफोरा बिथांमोननिजों बे समावनो मंगलदै समस्तियाव बिथांमोननि केन्डिडेटआ 1,10,000 1,20,000 मालाबा 50,000ल' मोन्दोंमोन एबारथ' बिथांमोनहा एमएलए 2 दङ खिन्थु इएम एमसिएलए गैया बेबायदि हिसाबै बिथांमोना सिगाङाव जिखिनि मोन्दों बेनिफ्राय बारा कुनु दिन मोना बिथांमोना आसा खालामदों जे माबाया मागोन एआइइउडिएफआ बिथांमोनखौ हेल्प खालामगोन होननानै खिन्थु एआइइउडिएफनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ दंफाङाव दैखांनाय गुदि जे दानस'दों बे बाथ्राखौ हयथ' बिथांमोना मिथिया क'क्राझार लकसभायाव माबोरै बारगोन क'क्राझार लकसभायावथ' जोंनि फेभारावनो एनडिएनि फेभारावनो बारा बारगासिनो दं आरो एनडिए होनना बुङोब्ला बेयाव बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल आरो इउपिपिएलनि बिजाथि देरहागोन बे खाथां कारन
BPF-आ सिगांनि माबाफ्राबो बिसायख'थिफ्राबो खोब बारा 2 लाख 3 लाख बिदि भट मोन्दोंमोन एबारबो हयथ' खोब बारा 2 लाखसो मोनागौ 2 लाख बा 2.5 लाख कारण देरहानोबा 2 लाख 2.5 लाखजों देरहाया मिनिमाम 4 लाखथ' मोननांगोन 4 लाख मोनबासो देरहागोन जों आसा खालामदों जे बाखि कंग्रेसआथ' खोब बारा 5,000सो मोननो हागौ बिनि बारा मोननाय नङा कारण कंग्रेसनि बिजाथिखौ रावबो सिनाया रावबो मिन्थियाबो बेनिखायनो कंग्रेसआथ' जेबो लोरसोर खालामनो हाया BPF-आ खोब मोनोबा 1.5 लाख बा 2 लाख भट मोनगोन बिनि बारा मोना जों आसा खालामदों अन्तत अपोजिसननि एगेन्स्टै मिनिमाम 3 लाख भट बारा मोनगोन रोखा बे रोखाखा जोबथि सोंलु हिसाबै रायजोफोरनिसिम माबा मोनसे खावलायगोन नामा आं बेखौनो खावलायनो लुगैदों जे फैगोन 7 मे खालि 7 मे खालि जि बिसायख'थि जागोन बेवहाय दुलाराय रायजो राजाफ्रानो बिटिआर ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय बिटिआर ओनसोलनि गोजोन थासारि लाबोनायनि थाखाय आरो बिटिआर सुक्तिनि जिखिनि बाखि एग्रिमेन्टफोर दं सर्तफोर दं बेफोरखौ पुरा इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थआव जयन्त बसुमतारिनो भट हो बेखौनो खावलायबाय आरो लोगोसे केन्द्र BJP सरकार दानानै नरेन्द्र मदिखौ 3rd टाइमनि थाखाय प्राइम मिनिस्टार खालामनो सुबिदा होगोन बेखौनो खावलायनाय जाबाय